जिंदगी, साव है कभी कभी ये धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो। हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। माने न'आवहाय रावबो गैया, जोङो मुतु आरो आंजों सानैल' दङ आरोना। ओमफ्रायो जोङो सानैजों दायो बेलासिसो, बेलासियावहाय ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन गोदाव सोराव मोनदों आरोना। ओमफ्राय जोङो सानैजों ओइ थाइजौखौनो जानोसैदां होननानै रायलायदों आरोना। ओमफ्राय जोङो सानैजोंनो थाइजौ जानाय भिडिअ बानायनो नागिरदों, बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै आरोना। चसमा फुनानैनो ओमफ्राय आङो बेयाव मोनसे कुइसननि एन्सार होलांनि र'। माने ओरैबायदि कुइसनमोन आरोना, कुइसना आब' नोंखौ नोंसा मुथुआ खेबसेबो बुफेरदोंना बुफेराखै, सोबाफेरदोंना फेराखै, बेबायदि आरोना कुइसना। ओमफ्राय आङो रिप्लाइखौलाय होखाबायमोन, अब्लाबो आं खोन्थाबावनोसै। जाहा मुथुआ माब्लाबाबो बेफोरबायदि बुग्रा माग्रा मानसि नङा आरोना, बिनिखायनो आङो सोबाफेरजायाखै, बुफेरजायाखै, बेनोसै आरोना एन्सारा। आरो आंखौ बे बुखानाय नङा मालाबाबो। दाना थाइजौ जानाय भिडिअखौ बानायहैनोसै, थुदो लोगोफोर, नायलांबाय थादो। मुथु लेबबाय, थाइजौआ लेबबाय दे, लेबदो जानोसै। मेथाइ खनग्रोगोन ना थाइजौ जाग्रोगोन? मेथाइ खनग्रोगोन ना थाइजौ जाग्रोगोन? थाइजौ जाग्रोगोन ना? जोङो दायो थाइजौखौ जाग्रोना लानोसै। ओमफ्राय थाइजौ जाखांनायनि उनावहाय जाहा मुथुआ दोंसे मेथाइ खनसिगोन, जाबा दाजा मेथाइ खनगोन। दाखालि बावैदि जाहा मुथुआ मेथाइ खनदोंमोन ना, ओमफ्राय कमेन्टआव फैबावदों आरोना, जोबोर मोजां जादों, जोबोर मोजां जादों, आरो मुथुखौ मेथाइ खननो थिनबाव, मेथाइ खननो थिनबाव होननानै बुंदोंना सोरबा सोरबिया। ओमफ्राय जेबो रिहार्सेल खालामाखै, ओरैनो बियो माखौ खननो गोसो जायोथाय जिखिजाया खनसिगोन आरोना मोनसे। र' दायो जोङो थाइजौ जानाय भिडिअ बानायग्रोनोसै, ओमफ्राय बिनि उनावसो खननोसै। थाइजौखौ जाहा मुथुआनो लेबगोन। सानदुं जि साफा नुखायो बेयावहाय, बिराद साफा नुयो। जि बार बारखादों नै सिउ सिउनो, खोलो खोलोथार दिनै मालाय बारा। मबाइलखौ दोनना लानो नामा? बेयाव। दालाय स्टेन्ड खालायनांगौ। नोङो बे गस्लाखौनो गानबाय थानो मैयाबो। जेनेबा। बेलाय स्टेन्ड। हाय, थाइजौ जानोसै जोंहा। मानो सोमलाला नुदों नोंखौ? आं सोमला जाखाबाय। नों फाग्ला। दासो फुनाखै ना? सान्दुंनिफ्राय फैदों ना। बेनोथ' दे, आरो माखौबा रायलायनोबा नोंथ' दिनै मेथाइ खनसिगोन ना, मा मा गितखौ खनगोन? मेथाइ माने मोनसेबो दोंसेबो मेथाइआ रिहार्सेल गैया। होमबाबो। ससे ससे खनलाबायनोसै। माखौ हायो खन। ट्रेकआवसो खनगोन। ट्रेकआव माने? ओइ मबाइलाव मेथाइ माबा मिउजिक दंखायो। होनानै। मिउजिक दंखायोना। इयावथ' ससे ससे मोनाना, नोङो फुलसो मोनो। फुलखौनो खनजागोन। फुलखौनो खनो। औ। दालमिया सिमेन्ट। दालमिया सिमेन्ट ना मा खननाय जायो, खनसे जायखिजाया। थाइजौ जाग्रोनोसै ना? औ, थाइजौ जा। माने जाखानोसैलै, बार बारसोदों, खानायानो बिरफुंलायदों। आं खानायखौ दहाय सुदोंमोन ना, ओमफ्राय बिनिखायनो हा थाइजौखौ फ्रिजआव दोनदों आं दहाय खिथानायमोन। टिं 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 एरै थांनानैनो देखायहैगोन आं। सुलै मिथिबायना। मेथाइ खनसिगोन दे, थाब जादो। बिराद गुसु। बुस्टार फ्रिजआव दोननाया। बांद्राय गोदै। मोना मिजिबाथाय न थांग्रा नङाना। दे। जोङो थाइजौखौ जाखांबाय लोगोफोर। ओमफ्राय आंथ' थाइजौ जाखांनानै जाहा दोंसे मेथाइ खनगोन होननानै बुंदोंमोन ना। ओमफ्राय एबार दायो मेथाइखौ खनसिगोन, माबाखौ खनगोन। दालमिया सिमेन्ट। दालमिया सिमेन्टखौ न मा होनोमोनलाय इदि खननायखौ? ट्रेक। नोंथ' इयाव नायनासो खननांसिगोन। नायनानै खनसै। ट्रेकआव, ट्रेक न। ट्रेक। ट्रेकआव खनसिगोन आरो जाहामथा दालमिया सिमेन्ट जोंखौ। ओमफ्राय आं आखाइ खबग्रा जानोसै दे। खनदो, जागायबाय दे। 1, 2, 3, go! Guitar दामनानै खनला, ट्रेकजों खनसै। मोसानायबो दङ। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया धालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया धालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। मोसाखानाय दङ लोगोफोर ना, जेनेबा मोसा फेमास सङालाय बे। रोथे रोथे जोसा ओंखाम बायदि हाथाइजों खावलाय हाबसोलायनाय मिनिसुनायखौ आं बोरै बावनो, सना, बोरै बावनो? दाउ मैना बायदि नोंनि गारांखौ, I love you नोंनि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो, सना, बोरै बावनो? आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया धालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। मिउजिकआबो थालांदों। रुजु रुमु रायजो जालांगोन, कालार टिभि बायदि दोनथारगोन आं नोंखौ, सना, नोंखौ। आलो आलो संसार जालांगोन, उन्दै सानै लाना स्मल फेमिलि, हेपि फेमिलि। दालमिया सिमेन्टजों, दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया धालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। दालमिया सिमेन्टजों, आम्बुजा सिमेन्टजों, ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया धालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ, सना, होबाय आं नोंनो गोसोखौ, होबाय आं नोंनो गोसोखौ, सना, होबाय आं नोंनो गोसोखौ। गोजोन्थों। गोजोन्थों। गोजोन्थों देखानाय दं। जाबाबो दा जाबाबो। जाबाबो दा जाबाबो। जाबाबो जायाबाबो नाजानायबाय। नोंथांमोनासो माबायदि मोनो। Thank you. ओमफ्राय आङो एसे मोसाफाबाय। बे सङाथ' बिराद मोसानो मोजांना, बिराद मोसाथावनाखा। बिनिखायनो मुतिनि खननाया मोजां जायाखैब्लाबो बे मिउजिकजोंनो मोसाफानो गोसो जाबाय आरोना, बिनिखायनो एसे मोसाफाबाय। मुतुआबो मेथाइ खननायाव। एसे गोसो गुदुं जाथों होननानै मोसाफाना होबाय आङो। ओमफ्राय जोंना भिडिअखौ फोजोबनोसै ना नों गिटार दामना खनबावो? माखौबा बे मोनसे खनबा, माखौबा गिटार दामनो हिन्दी खनलाय दे, खनदो। हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी, छाँव है कभी कभी ये धूप जिंदगी। हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो। हर घड़ी बदल रही है रूप जिंदगी, छाँव है कभी कभी ये धूप जिंदगी। हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो। ओ चाहो जो तुम्हें पूरे दिल से, मिलता है वो मुश्किल से। हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो। दे दाम।